खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिमा गीता बर'। आं दायो दुलाराय बाथौ महासभानि लाइमोन आरो माइनाव आफादनि अनलाइननि गेजेरजों जा आरज मेथाइ बादायलायनायनि सेथि देंखनाव आंबो बाहागो लानो आवगायदों। आंनि बादायनाया जाबाय 148 गामि धुपगुरि थाइगिरबारि जिल्ला उदालगुरि बियाब खाग्राबारि। लिरगिरिया जाबाय कमल बसुमतारी। आरजनि गिबि सिरि हे आफा बोराइ बाथौ। आं दायो आरजखौ जागायबाय।